नोंथाङा गंसे बास गारिनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गोसो दङ, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बायदि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दङब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। नोंथांमोना आथिखालाव खौरां बिजोंफोराव खोनाबाय थादों जानांगौ। 100 रांजोंनो सोरबा बास गारि मोननाय आरो सोरबा बलेर' मोननाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय बङाइगाव जिल्लाया गान्धी मैदान फोथाराव लानानै फैदों मोनसे बरादनायनाय लटारि खेला। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बे समाव रंजालि बैसागुनि मुङाव नोंथाङाबो 100 रांनि गांसे लटारि टिकेट लानानै नोंथांनि बरादखौ नायनो गोसो दङब्ला नैबे स्क्रिनाव होनाय जामबुं नङाव फोनांजाब खालामनानै लानो हागोन। बे जामबुं नङानो जाबाय 9395408423 7086300199। बे लटारि खेलायाव होनाय गारिनि मुंफोरानो जादों सेथियाव टाटा बास आल्ट्रा प्लास 1 सेटार, नैथियाव टाटा हेरियार, थामथियाव ग्रेन्ड विटारा सिग्मा आरो बेजों लोगोसे नोंथाङा गुबुन गुबुन गोबां गारिफोरखौ खाफालाव दङब्ला मोननो हागोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।